थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुना मोनथिखादो जानांगौ जोबजासिमहालागै नायबानो जाबाय भिडिअखौहाय बांसिनानो फेसबुकआव नुदों थ' फुल भिडिअ लानानै फैदो भिडिअखौ जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा फार्स्टआवनो नोंथांमोना फेसबुकआव नुबाबो बे भिडिअखौ एसे नायग्रोना लाबानो जाबाय हेलौ बोरै सिख्लायाव दं सिख्लाखौ नोङो रुमाव लाबोनानै मा खालामफैनाय बुं अबेनि सिख्लाया खोन्थालाय अबेनि दे फन खालामना हो दे खोन्थालाय फन खालामलाय नों अबाव दं थानायाव फै थानायाव बुंनो नाङा आं बिनि बिसि माथो गैया सानै हिनजावसा नोङो मा खालामनाय बे न'आव मानो फैनाय मा खालामनाय बुं जोंखौ सेंग्रा होना जाबायदि बुनाय नुदों माने आं भिडिअ क्लिप्सखौ होआखै बुनायखौ जेन सिख्लानिल'सो दाय दङ आरोना माने सिख्लानिल'सो दाय गैया बेवहाय हौवानिबो दाय दङ माने हाबा जानाय होनना बुंना लानायमोनबा रावबो हरनो हानाय नङामोन मोनथिबाना माने सिख्लाया हरबाय थाबाबो नैबायदि बुंनो हागौमोन आं हाबा जानायसो हरबाय थाना होनना बुंनो हागौमोन दा गावनो बेफोरबायदि माने खोन्थायाखै थगायनाय मानाय माने सिख्लाया बुंखादो माने बिबाजै बिदाल'सो दङ होननानै बिमा बिफा गैया होननानै बुंदो थ' बेफोरबायदि आरो थगायबा सोर रायलाया जानो बोरै मोनथिनो थ' बुंना लाबाथाय रावबो हरनो हाया मोनथिबायना हाबा जानाय होननानै गाव रायलायाबाथाय थ' बेनिखायनो सिख्लानिल' दाय गैया आरोना एसे नायबावना लाबावदो भिडिअ दै बुंनो नाङा आं मिथिबासो आं मिथिनानै नागिरदों मानो फैनांगौ हिनजाव गैया एक्सुलि हर नाम्बार पुलिसनि हर आं मिथियाना मिथिबासो नोंसोरथ' गाज्रि खामानि आगासिनो हरदों अलबिदा दै बुंनो नाङा र' निजोंखौ मिथिनांगौमोन ना आं सोंबाय हेल' अबाव दं नोङो दानो फैनाय नोंनि हिनजाव दं नामा आं बेखौ मिथियामोन हिनजाव दं नामा दानो फै जल्दि स्टेसनाव दं नामा जल्दि थाब फै आंखौ दिखांनो नोंनि मा नों फैलाय हर नाम्बार जोंहाथ' फैग्रा दा उनाव फैनाय माने हाथाय मोजां फैखाला टेक्स्ट खालामनांगौ थानायाव माबा फिसा सानै दङ नङा सिख्ला मानसि इदि फैबा लिंहरबाथाय फैनो नाङा आरो बे बोरै बे हारसिं सिख्ला मानसि लिंहरबा फैनो नाङा होनना बुंदो आरे मोजां मोनलायनाया बे गावनि मोजां मोननाया लिंहरबा लोगो हमनो लिंहरबा फैयाबासिनो थागोन नामा फैखागोनानो सिख्लानि लोगोआव मा खुरां दङ सिख्ला मानसि बान्दि लिंहरबाथाय लोगो हमनो मोना बे नङाना माने बे सासेखौल' दाय हमबा जाया माने सानैखौबो दाय हमनांगोन मानो होनबाथाय बे गाव हाबा जानाय हौवायानो बुंना लायाखैबा आं हाबा जानायसो माबानायसो रायलायबाय थाबालाय सोरनि गोरोन्थि होनना बुंनांगोन दा आरो फेसबुकफोराव बांसिन नुदों कमेन्टफोरावबो भिडिअफोरावबो बांसिन हौवानिनो दाय दङ होनना बुंनाय माने हौवानिनो दाय होननाय नुदों आरो बांसिन नंगौबो नालाय माने हाबा जानाय होनना बुंना लानायबालाय सोर हरनोथों बेनिखायनो हौवानि दाय होनना बुंजायो आरोना बुंनो थाङोब्लाथाय थ' आरो लोगो हमनाय हमि बेफोरबायदि लिंहरबा फैनाङा होनना बुंनाया आरो मोजां मोननाय गावनि मोजां मोननाया लिंहरबा लोगो हमनो फैयालाय मानोलाय फैखागोन ना बेबायदि आरो ना खोथाया आरो भिडिअ क्लिप्स दंबावो नायना लाबानो जाबाय बा न'खौ लागोनसो न' गोदानसो बनायदों हाबाखै बिसोरा जेबो नुवाखै नामा आङो जोंहा दंना बेला सिगां फैनांगोन हिनजाव दं नामा आङो मिथियाना बिसोर बुंदों आरो ना बोरै हिनजाव गैया होनना मोनथिगोन नोङो होननानै बेलाय बोरै मोनथिनो हिनजाव दङ होननानै बे खोन्थाना लायाबो बे खोन्थाना लाबासो मोनथिगोन हिनजाव दङ होननानै नोंबोथ' मोनथियाखैमोन ना नोंसोरबोथ' माने बे सिख्ला हिनजाव मोजां मोनदो होननानै बोरै मोनथिनो खोन्थाना लाबासो मोनथियोब्रा बेफोरबायदि हिनजाव दङ होननानै आरो हौवा मानसिना सिनबो थाया नालाय बोरै हाबा जादों होननानै मोनथिनो हौवा मानसिखौलाय हिनजाव मानसिबा मोनथिखायो
हौवा मानसिखौ बोरै मोनथिगोन दा नोंखौ बे खाला लेंहरनानै माबा हैया बेसोरा बेबायदिनो बेसे गोबाव जागोन लोगो हमबाय थानाया हा लोगो हमबाय थाया बबाव बबाव दंने बिसोर खिन्थादों ओइ इसोरनि न'आव सोरबा सिख्ला फैदों आलासिसो सानदों आरो जोंहा बिदि खालामनाङा सिख्ला मानसि नों मानो फैनांगौ सिख्ला मानसि ना सासेखौल' रायनानै सासेखौल' बुनानै माने बेफोरबायदि भिडिअ खालामबा जाया माने बेहाबो सिख्ला मानसि माने बेखौबो भिडिअ खालामनांगौ आरोना सासेखौल' दाय हमबाय थाबा जाया बेबो हाबा जानाय मोनथिखानाय आं हाबा जानाय ना मोनथिखानानैबा आरो सिख्ला मानसिजों रायलायदों माने सोरनि गोरोन्थि माने सासेखौल' हमबाय थाबा जाया आरोना बेनिखायनो सानैखौ हमनांगौ माने सासेनिल' गोरोन्थि गैया माने सानैनिबो गोरोन्थि नङा होमबा बेबो खोन्थाना लानायबा फार्स्टनिफ्रायनो मोजां खोन्थाबानो रायलायनायानो बन्धखा बे रायलायनायानो जाखाया माने गोरोन्थिया सोरनि होनना बुङो दा थ' आरो भिडिअ क्लिप्स दं एसे नायबावना ला फार्स्टआव एसे फाता लानांगौ एसे मान थगायसो लाथासन बेसोरा लायाखै दिनैसो दहाय बेसोरा ओइनै सानै सानै हिनजावसो हिनजावबो इमान मोजां फैनो नाङा लिंहरबा फैनो नाङा आयो नों माबायदि मानसि नोङो नोङो बेलासिखौ नालाय हा दा फराय खिन्थु सिङा लङा बुनाया एसे बोरैबा जादों आरोना सिङा लङा बुनाङामोन बेफोरबायदि थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन मा आपडेट मोनलायो थ' फेसबुक दावराव जाबाय थानायखाय माने आं बे भिडिअखौ होनाय जाबाय आरोना थ' आरो बांसिनानो नुखादोंमोन माने भिडिअ क्लिप्सफोरखौहाय बे भिडिअ क्लिप्सखौ बांसिनानो नुखादोंमोन आंबो होनाय जाबाय इउटुबावहाय थ' गासैबो शेयार खालाम गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफ्रा चेनेल गोदान हाबैसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय गासैबो कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना बाय लोगोफोर